Wow. Handa. Hello friends, welcome back to my channel. आसा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो दा बे समाव मोजाङै दङ আশাকৰো আপোনালোকে সকলো ভালে আছে ময়ো ভালে আছো এতিয়া আমি আজি একলেণ্ড গৈ আছো গাইস কাৰণ ল'ৰাৰ মানে গৰম বন্ধ চলি আছিলে কিন্তু ক'তো ঘূৰিব পোৱা নাছিল মানে फिसालानि गरम बन्द सोलिगासिनो नालाय सामार भेकेसन ओमफ्राय जेरावबो ओंखारनो मोनाखै बेसारा माने बेखायनो जोङो दायो फेमिलि मोननै लोगो नांनानै एकलेण्ड गुवाहाटीयाव थांगासिनो दं नोंथांमोननो बेसेबां हायो देखायजोबगोन आङो फारि फारि आरो नोंथांमोना नायलांदो जोबजासिम नङा होमबा दिनै बोथोराबो बिराद मोजां नै दा जों थांनाय समावहाय माने अखाबो फ्रि फ्रि हादों आरो जों दायो थांगासिनो बे समावहाय ओमफ्राय दा एकलेण्डआव मा दं बेखौ जोङो नोंथांमोननो शेयार खालामजोबगोन बेसेबां हायो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो थ' बिदिब्ला सिदा थांनोसै एकलेण्ड गुवाहाटी मर्निंआव আমি মোটামুটি বিজনীৰ পৰা 7টামান বজাতে ওলাইছোঁ ৰাতিপুৱা 7টা আৰু পাবলৈ গৈ আছোঁ ইমান মানে বেছি লং ডিষ্টেন্স নাই আৰু এতিয়া গৈ আছোঁ আমি আৰু চৰাইঘাট দলং পাবলৈ গৈ আছোঁ গাইস नाव सिप दं ओइ दैयाव ओइ दैयाव दं सरायघाट दालां मोनबाय ने ओइ नायदो डेन्जारखा बिराद गोलावखा বাহিৰা পানী আছে আছে কিবা কিবি জংঘল মহল আছে না বাহিৰা थ' फाइनालि जों दा मोनफैबाय नै एकलेण्डआव हाबनोसै दायो टिकेट दाननांगौ दिनै रबिबार ओमफ्राय ओरैबादि भिर जाखादों मानसिफ्रा नै गारि पार्किंखौ नायदो नोंथांमोन नै ओरैबादि थ' फाइनालि मोनफैबाय जों नै दा टिकेट लानो थांगासिनो ओरैबादि भिरखा ओइ नायदो नै बायद'मोन दं नै मोनफैबाय नै बै नाय दं नोंथांमोना नायनो हागोन नै दा ओरैबादि भिर माने लाइनाव थाबाय नै टिकेट दानहैसिगोन नायदो टिकेट दानसिगोन थ' नोंथांमोना टिकेटनि दामखौ नायनानै लाबानो जाबाय नै बेहाय लिरनाय दंजोबखायो सोरना सोरना बेसेबां जायो नै नायदो मोजां नायनानै लादो नोंथांमोन टिकेट दानहैबाय जोंहा नेगासिनो नै हाबनो नैबे आदाबो दं फेमिलि मोननै लोगो नांना फैदों आरो जोङो एकलेण्ड नायनो गैया बाबा दुगैगोन दैयाव गोजोमगोन सानजों दुगैगोन ना माने दुगैगोन फाइनालि एकलेण्ড আহি পালোঁ বহুত ভিৰ হৈছে আজি ইমান মানুহ হৈছে একেবাৰে বহুত দূৰ দূৰৰ পৰা মানুহ আহিছে একলেণ্ড চাবলৈ গাইজ আপোনালোকক যিমান পাৰে দেখাবলৈ চেষ্টা কৰিম ভিতৰত গৈ আমাৰ টিকেট এতিয়ালৈকে আহি পোৱা নাই টিকেট কাটিব গৈছে চাওক আপোনালোকে बिसोरो लाइनाव दं नै टिकेट दाननो बिराद भिर एकदमबारे टिकेटआ ओमफ्राय दा टिकेट लाखांबासो हाबनो मोनगोन आरो दिनै थारमाने रबिबार नालाय 850 थाखा करि टिकेटआ सासेयाव सानडेआव 850 थाखा लायो ओमफ्राय ओरैनो चिलड्रेन जुदि 4 फुट 4 इन्सिनि गाहायबा दिनै 750 लागोन आरो बिथांमोना थांगासिनो नै टिकेट दाननो फाइनालि नै गाइस टिकेट लाबाय दा हाबनोसै आरो दिनै जोंना साब्रै नै टिकेट लाखाबाय एकलेण्डनि हाबनोसै दा आखायावबो गानलायलांबाय नै टिकेट गानलायखानांगौ एकलेण्डआव हाबनोबा सिङाव आंनावबो दङ नै गानखाबाय ओमफ्राय बेग चेक खालामो एसे चेकिं खालामो दा हाबैसै आरो सिङावहाय बेसेबां नै दै गगासिनो नै एकदमबारे बरियानिफ्राय नै हाबनाय लोगो लोगोनो दै
हाबबोगासिनो नै मानसिफ्रा नायदो जों हाबखांबाय सिङाव दङ दा नै ओरैबादि दै गगासिनो नै माने वाटारफल बायदि आरो एखेबारे समाव हाबगासिनो नै ओरैबादि बिउटिफुल एरियाया सयथिबो ओरैबादि सोरगोफुरियाव हाबनाय बायदि मोनलायखाबायलै दिनै फार्स्ट टाइम एक'लेन्डआव नै ओरैबादि समायना नायदो नै आयु वाव स' बिउटिफुल वाव नायदो नोंथांमोना नायनो हागोन नै ओरैबादि समायनाखा नै दैया गगासिनो आरो आयु नै नायदो नै गासिनो नै सिङाव माबायदि मोनदों फैनाय बरियाल' ने फार्स्ट टाइम लाइफआव गुवाहाटि एक'लेन्ड फैनो हागोन नोंथांमोनाबो ओरैबादि समायना जोंथ' दुगैखागोन दिनै दा दुगैनायखौबो नुगोन नोंथांमोना जों दुगैनायखौ नै जोंना पार्टिया फैजोब्बाय जों दा थांगासिनो आरो सिङाव ओरैबादि दुगैखादों बिराद गरमखा खिन्थु बोथोराबो सान्दुंबो नोगोर होखाबाय नायनो हागोन नै आपनालोके এতিয়া দেখা পাই আছে চাওক আপোনালোকে কিমান গা ধুই আছে নদীত নদী নহয় সুইমিং পুল এইটো চাওক নদী নহয় দেই সুইমিং পুল वाव so beautiful wonderful place नोंथांमोना दा नुनो हागासिनो ओरैबादि दुगैगासिनो दङ नायदो नोंथांमोन एकदमबारे पुरा दुगैगासिनो दैयाव नायदो बै गोजौनिफ्राय ओरै दुद्रुबोनो हायो बेजों दुद्रुबोयो नोंथांमोना नायनो हागोन नै ओइ दुद्रुबोसिगोन नै दुद्रुबोसिगोन नै दुद्रुबोबाय नै सासे नै दुद्रुबोबाय नै नोंथांमोना नायनो हागोन नै पुरा नै बेयाव जब्ब' बेसेबां हायो देखायगोन जोङो दा नै हाबगासिनो जों दुगैथ'वाखै एसे बेरायग्रोगोन ओमफ्राय बिनि उनावसो दुगैगोन जायगाखौ एरियाखौ नायनानै लादो नोंथांमोना ओरै जानाय लोंनायनि नै दङ गथ'फोरनि बियो गोजोमग्रा नै दुगैग्रा बेहाय गेलेनो हायो दुद्रुबोनो हायो आरामनो नायदो नै माखासे गथ'फोर नै दुगैगासिनो दङ नायनानै लानो हागोन नोंथांमोना एरियाखौ नै ओरैबादि मानसिखा दिनै नायनो हागोन नोंथांमोन नायदो नै ट्रेन गाखोग्राबो दङ गासिबो दंजोबो नोंथांमोना गथ' गथायखौ लाना फैनो हागोन गरम बन्द'आव एकदमबारे एक'लेन्ड बेनो जाबाय एक'लेन्ड गुवाहाटि एक'लेन्ड दिनैसो फार्स्ट टाइम गरम बन्द'नि माने फिसालाखौ बेरायनो लाबोनाय जादों आरो दंजोबो नै नायनो हागोन नोंथांमोना नै एकदम आपनालोके এতিয়া দেখা পাই আছে সব ফেসিলিটি আছে গাইস আহক আপনালোকে এক'লেণ্ডত হাগोन नोंथांमोना नै बहुत दङ स्किमनि स्किम बेलेग गुबुन गथ'फोरनि गाखोग्रा दे गाखोदो थांदो माबा नाहरलाय ओरै नाहरदो नै ओइ थांगोदो ओरै फैदो आलाय नै बेसेबां मोजां गेलेदों नै नाय दुद्रुबोदों दे बास दे नै नायनो हागोन नोंथांमोना नैबे जाहैबाय ट्रेन फिसा नै गाखोजोबखाबाय ओरैबादि मानसिफोर गिदिंख'नो हाखाया ओरैबादि थान्दा मोनलायखाबाय ने नै गवा बायदि मोनलायखागोन नोंथांमोना फैबा नै बागानफ्रा ओरैबादि समायनाखा नै आं दा नैबे गुफा सिङाव हाबगोन माने बेहाय हाबनोबाथाय प्लास्टिक गानजोबखानांगौ माने एकदम कमप्लिटलि ग्लास गोजा जाहैदों सिङाव माने आन्दायलाबायनोबो हागौ आरोखि दा बेखायनो हाबनाय नायनोसै आं माबायदि मोनो सिङाव नै दायो आङो लाइनाव दङ हाबलांसै आरो माबायदि मोनो सिङाव प्लास्टिक गानजोबनांगौ Wow.
Di kelas beda. Orang kelas kita deh, singgah kelas singgah. Andrai kaile kelas kita nolai singgah. Om jalla. Yang dah pura गिदिंगासिनो एबार दसे उनाव दुगैहैगोन जोङो दसे उनाव 1 घन्टासो गोजोमखागोन ना नायदो नै वाव येरा आयु बैनाया नै गाखोसिगोन लाइनाव थाखाबाय ओरै थांनानै गाखोसिगोन आरो नायदो एकदम गारखायोल' सोर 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 फिदिंनानै लाइनाव थाखाबाय नै बैनाया गाखोसिगोन थांबाय नै थांबाय बैनाया नै बैनाया गाखोबाय सिङाव हाबनानै जेबो माने टिकेट लाबावनांगौनि गोनांथि गैया जिखिनि नोंनि एन्ट्रि फिस जिखिनि टिकेट लाखाबाय गेटआवनो एन्ट्रि हाबनायनि टिकेट बेजोंनो गासिबो नोंथांमोना गाखोनो मोनगोन नायनो मोनगोन दुगैनो मोनगोन जेबो बेहाय बेलेग खरस गैया आरो सिङाव दा नोंथांमोना इन्जय खालामफै बिराद माने मोजां आरो सिङाव हाबोब्लासो नोंथांमोना मिथिगोन आरो सिंनि मजाया माबायदि नोंथांमोना फैबानो जाबाय मालाबा नायनो नायनो एक'लेन्डआव नोंथांमोना नायफैनो हागोन ओरैबायदि गासिबो फेसिलिटि दंजोबो जि टिकेट दाननाय बेजोंनो सेस नुजोबखागोन आरो गांसे टिकेटजोंनो लागाव गासिबो इन्जय करो नायदो नै ओरैबायदि वाव ओरैबायदि गाखोग्राफ्राबो गाखोग्रा गासिबो दंजोबखायोलै सयथिबो इन्जय खालामनो हायो फुरा गासिबो गाखोग्रा दंजोबखायो नै जावबाय नै ओरै लांलाय ओरै फैलाय खालामबाय Bagaimana dia Gustar nama? Ya, Gustar. Kisan. Oh, lawan begitu. Kisan begitu. Angsta. Dia kan tuh. Oh, Baba. Lihat begitu.
얘랑 नायदो नोंथांमोना नैबे गुदुंजों बारनबोगोन दा मानसिया ओरै नैबे नुनाय गुदुङा बेजों एकदम नै फैबाय फैबाय नै नायदो ओरैबादि गासिबो फेसिलिटि दंजोबो गाइसफोर नोंथांमोना बेरायफैनो हागोन फैगौ नांथाबाय नामा लागाव नै थांबाय होलांबाय नै नै होलांबाय नै गलांबाय थांगासिनो दुद्रुनो गोजौनिफ्राय एकदमबारे बारजों मोनसे जोङो होलांबाय नै Wow! Khanda! Khanda kungkung! दुगैगासिनो नै गाइसफोर नोंथांमोनाबो फैनो हागोन एक'लेन्डआव फै बिराद थान्दा नै दैया